আহমেদ আব্দুল মজিদ মোরা মেগাপার তার পিছত আছে মদৈবাৰী পার্ক दिनै मदैबारि समष्टिनि भकतपारायाव गोबां साननिफ्रायनो बे ओनसोलनि जोंनि मावथिफ्रा मोनसे जयनिं प्रग्राम लानो होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन दा बेनिखायनो दिनै आंहा भेरगावआव प्रग्राम दङमोन ओंखायनो आङो बेयाव फैदों आरो जोंनि मदैबारिनि इउ.पि.पि.एल.नि गासैबो दैदेनगिरि मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना गोबां मानसि बेवहाय जयन खालामहोदों आरो रायजो राजाफ्राबो बयबो इउ.पि.पि.एल. दोलोआव लोब लोब क'क्राझारावनो जा चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियाव जयन जागासिनो दङ आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर गायसननो जौगासार बिटिआर गायसननो आरो सुबुं दारा खान्थिजों गोख्रोङै सोलिनाय मोनसे बिटिआर गायसननो आरो जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जि थासारिखौ नुदों गमामायैनो रायजो राजाफ्रा इउ.पि.पि.एल. हान्जाखौ बिथांमोना बयबो एक्सेप्ट खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन रायजो राजानि जानानै जिहेतु गोबां माने रायजो राजाफ्रा जिहेतुनिफ्राय बिजेपिनिफ्राय नोंथांमोननि दोलोआव हाबफैदों सरकार दानो हानाया बियो रोखा जागोन मानोना रायजो राजाफ्रानो लुबैदों जे इउ.पि.पि.एल. सरकाराव थाफिननांगोन इउ.पि.पि.एल.आनो बयजोंबो गोरोबनो हानाय बयखौबो अननो हानाय बयखौबो मानिनो हानाय बयनिबो दुखु जेंनाफोरखौ बुजिनो हानाय मोनसे दोलो दा नंखायनो इउ.पि.पि.एल. दोलोखौ बयबो अनसायदों आरो गासैबो दोलोनि मानसिफ्रा फैनानै रायजो राजाफ्रा फैनानै इउ.पि.पि.एल. दोलोआव लोब लोब जयन जाफैदों दिनै मदैबारि समष्टिनि भकतपारायाव गोबां साननिफ्रायनो बे ओनसोलनि जोंनि मावथिफ्रा मोनसे जयनिं प्रग्राम लानो होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन दा बेनिखायनो दिनै आंहा भेरगावआव प्रग्राम दङमोन ओंखायनो आङो बेवहाय फैदों आरो जोंनि मदैबारिनि इउ.पि.पि.एल.नि गासैबो दैदेनगिरि मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना गोबां मानसि बेवहाय जयन खालामहोदों आरो रायजो राजाफ्राबो बयबो इउ.पि.पि.एल. दोलोआव लोब लोब क'क्राझारावनो जा चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियाव जा जयन जागासिनो दङ आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर गायसननो जौगासार बिटिआर गायसननो आरो सुबुं दारा खान्थिजों गोख्रोङै सोलिनाय मोनसे बिटिआर गायसननो आरो जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जि थासारिखौ नुदों गमामायैनो रायजो राजाफ्रा इउ.पि.पि.एल. हान्जाखौ बिथांमोना बयबो एक्सेप्ट खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन रायजो राजानि जानानै जिहेतु गोबां माने रायजो राजाफ्रा जिहेतुनिफ्राय बिजेपिनिफ्राय नोंथांमोननि दोलोआव हाबफैदों सरकार दानो हानाया बियो रोखा जागोन मानोना रायजो राजाफ्रानो लुबैदों जे इउ.पि.पि.एल. सरकाराव थाफिननांगोन इउ.पि.पि.एल.आनो बयजोंबो गोरोबनो हानाय बयखौबो अननो हानाय बयखौबो मानिनो हानाय बयनिबो दुखु जेंनाफोरखौ बुजिनो हानाय मोनसे दोलो दा नंखायनो इउ.पि.पि.एल. दोलोखौ बयबो अनसायदों आरो गासैबो दोलोनि मानसिफ्रा फैनानै रायजो राजाफ्रा फैनानै इउ.पि.पि.एल. दोलोआव लोब लोब जयन जाफैदों